गरेसर पुलिस बिफाननि गेदेर जाफुंसारनाय तामुलपुर जिल्लानि गरेसराव गांजा हमदों। सोरांसि समाव गरेसरनि गुरमौआव 46 किल'ग्राम गांजा जब्द खालामो। आसाम पुलिस बिफाना ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनायाव गरेसर पुलिस बिफाना सोरांसि समाव गुरमौआव गामि रैखा हान्जानि मददाव 46 केजि गांजा जब्द खालामनो हायो। AS01EP8557 नम्बरनि बेलेनो गारि आरो AS01FU6603 नम्बरनि स्कुटियाव गांजाखौ दैथायहरबाय थानाय समावनो गामि रैखा हान्जानि सुबुंफोरा गारि गंनैखौ लाखिना सिग्रोमबाय थानाय समाव गांजाखौ बोखांनो हायो। सोरांसि समनि खोमसिनि खाबु लाना गांजा दैथायहरगिरिफोरा जाथायथिलिनिफ्राय खारखोमानो हायो। गामि रैखाथि हान्जानि खौराङाव गरेसर पुलिसआ गांजाफोरजों लोगोसे गारि गंनैखौबो जब्द खालामना थानायाव लाना फैयो। কেউ সদায় বোলে বছর হয়ে গেল বলে দশটা আছে বলে তার কাস্টমার গুলো মাথা বিছিয়ে দেবো এতে 200 লিটার আছে আর 100 লিটার পানি মারবো 300 লিটার ওলাই গেল ডাবল